खुलुमबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि मानगोनां सामलायगिरि लोगोसेयैनो खन्थाइ बिबार हान्जानिनो गासै लोगो सोद्रोमा नोंथांमोननिसिम रंजालि बैसागो फोरबोनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। आंनि मुङा सोरां बसुमतारी, जिल्ला चिरां बिजनी। दिनै खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंनि गुसेब सान्थौजों सुजुनाय दोंसे खन्थाइखौ आंबो आवरायना बाहागो लानो सानदों। खन्थाइनि मुं मोजोमसे अननायनि आंखाल। मोजोमसे अननायनि आंखाल दिनै आंनि मोफ्लामसे जिउआव। हायाखिसै आं जथायनो दिनैसिमबो आंनि बायग्लिबां गोरबो। नाजासेयावबो गैया माथो रिंखां फैया मैनानि मिलौहाब देंखो आंनि जिउ बायराखियाव। आं मिथिगौ अनजालि, नोंनि गोरबोआव थैनि हांखोजों लिरना दोननाय मुङा आंनि नङामोन, नाथाय नोंनि रैदुब फाइलिनि मिलौदो खबामा आंखौ बेसेदि मुहि होदोंमोन। हास्थायनाय जिउ गाथोननि बै मिजिंफुरियाव थारैनो बेसेदि हालाय हाफाय आं दिनै नोंनि मोजोमसे अननायनि आंखालाव।